हेलौ लोगोफोर नोंथांमोना आंनि दिनै एडमिसन दैमारि इउटुब चेनेलाव गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो। जुलिनि देंखोखौ खोनाबायना रायजोफोरना? सेंग्रा समाव बानायनाय लाब्लाबो जारला लाब्लाबो जारला नङा होनबा दै लोंबोगोन ना नङा होनबा दुखु खस्थ'खौ गावनि फिसानि बेखौनो रावबो हास्थायाना दा जेखियानो जा जुलिनि देंखो खोनायोबा माग फागुन बैसाग सफैयोब्ला बिखायानि गुलुब गुलुब मोनो नोंखौ सोरबा लांफैसै